धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव बर' माहारिबाद आरो लाइमोनफोरनि बिबान लानायनि सायाव सावरायनाय हाबाफारि लादों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सिमेन्ट साफारि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै सिमेन्ट साफारि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि न'ब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सिमेन्ट साफारि गोजौसिन गेजेरारि फरायसालि आरो सिमेन्ट साफारि फरायसालिमायाव फरायबाय थानाय फरायसाफोरजों बर' माहारिबाद आरो लाइमोनफोरनि बिबान लानायाव लाइमोनफोरनि बिफावखौ लानानै दिनै सिमेन्ट साफारि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै सावरायनाय हाबाफारि लादों। दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सिमेन्ट साफारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों खौसेयै मोनसे नैबे सिमेन्ट साफारि जौसिन गेजेरारि जि फरायसालि जुनियर कलेज बेवहाय मोनसे फरायसाफोरखौ लाफानानै सांग्रांथि मेल मोनसे खुंदों। बेवहाय बर'नि माहारिबाद आरो आथिखालनि लाइमोनफोरनि बिबान बेखौ लानानै दा बेवहाय आंबो सासे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मावथि बोसोनगिरि हिसाबै आंखौ बेवहाय आलासि हिसाबै लिंहरनानै बाहागो लाहोदों। दा बेवहाय बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। दा बे सिमेन्ट साफारि ओनसोलनि जेसेबां फरायसुला फरायसुलि दङ बे जुनियर कलेजाव फरायनाय आरो सेनियर कलेजाव फरायनाय गासै फरायसुला फरायसुलिफोरा फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि बाहागो लानायजों दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिया खोब मोजाङै जाफुंदों। दा बेवहाय जोंनि जि माहारिबाद बे माहारिबादखौ जोंनि लाइमोनफोरा बाहागो लानांगौनि गोबांथार खामानिफोर दङ, हाबाफोर दङ, बेखौ जों लालांनांगोन। दा बेजों लोगोसेनो जों बेवहाय लाइमोनफोरनि जि बिबान बेखौ नायोब्ला जोङो गिबियावनो जोंनि फरायसुला फरायसुलि जोंनि बर' सुबुंफोरा गोरों गोरा जानांगोन, सोलोंथाइ गोनां जानांगोन, डिग्रि गोनां जानांगोन। आथिखालाव सोलोंथाइजों लोगोसे स्किलखौ दाजाबदेरनानै होदों जायखौ आदब होननानै बुङो। जोङो मोनफ्रोमबो बिथिंनि आदबाव जोङो साखाफारा जानो हानांगोन। जोंनि सोलोंथाइया गोग्गो जानांगोन, गुन गोनां जानांगोन आरो बिदि जायोब्ला जोङो गोरोंसा जाखांनायनि उनाव जोंनि न'खराव थानाय जि जेंनाफोर, जि समस्याफोर, जोंनि गामियाव थानाय जि जेंनाफोर समस्याफोर, जोंनि समाजाव जानाय जि जेंना जेथोफोर, गाज्रि जि हुदाफोर बेफोरखौ जोङो फोजोबस्रांनो हागोन बा फोजोबलांनो हागोन। गिबियावनो जोङो साफा सोलोंथाइनि बा सोलोंसा, गुन गोनां सोलोंसा जों जाग्रोनो नांगोन। दा जोङो बेखौनो खावलायदों। दा दिनैनि बे जि हाबाफारि बेनि गेजेरजों आङो बेवहाय आलासि महरै बाहागो लानानै आं बेखौनो खावलायदों जे जोङो जोंनि समाजनि जि गाज्रि नेमखान्थिफोर, समाज बेरेखा खामानिफोर बेखौ जुदि जों फोजोबनो गोनां जायोब्ला गावनो जों गिबियाव जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गुन गोनां गोग्गो सोलोंथाइ जों लाग्रोनांगोन। गुन गोनां गोग्गो सोलोंथाइ जुदि जों लानो हायोब्ला, जोंनि सोलोंथाइया जुदि थारैनो मोजां जायोब्ला जोङो जोंनि जि जिउनि थांखिफोर बेखौ सुफुंनो हागोन आरो थांखिखौ सुफुंनायजों लोगोसे जाफुंसारखांनायनि उनाव बे जोंनि फरायसा सासेया जोंनि सासे सुबुं सम्पद जागोन, फुंखा सुबुं जागोन। जुदि जोंनि सुबुं सम्पद जायोब्ला जोङो बेखौनो रायजोफोरनि सिगाङाव समाजनि गेजेराव बिदिन्थि महरै लानानै दिन्थिनो हागोन आरो बिनिफ्रायनो जों माखासे गेना गोरोन्थि बेफोरखौ जोङो सुस्रांनो हागोन, जोंनि जेंनाफोरनि जों सलुसन दिहुननो हागोन। दा बेनिखायनो दिनैनि जि सावरायमेल बे सावरायमेला बा जथुमा खोब मिनिंफुल जादों। जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गोसो होदों जे गावनि जि फरायनाय जिउनि थांखि बेखौ जाफुंहोनायनि थाखाय आरो बे बिथांमोननि जि जाफुंनाय बे जाफुंनायाव जोङो समाजारि आफाद, माहारियारि आफाद बेफोरबो माखासे जि हेफाजाब मदद होनांगौ बेफोरखौ होनांगोन आरो बिसोरखौ जाफुंसार होनायजों लोगोसे बिसोरनि गेजेरजोंनो जि जोंनि एवारनेस प्रग्रामफोर, बे एवारनेस प्रग्रामजों सोलोंथाइखौ लानानै जोंनि जि बर'नि माहारिबाद बेखौ जों लांफानांगोन। जोंनि जि कालसार, जोंनि जि दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय, गाननाय जोमनाय, जोंनि जि आइडेन्टिटि, जोंनि जि सेन्टिमेन्ट, बर'नि सेन्टिमेन्ट जि बड'इज्म बेखौ जोङो बिसोरजों लोगोसेनो लांफानांगोन आरो बिखौ जोङो बोरै लांफानांगोन
बोरै जोंनि गेजेराव समाजनि गेजेराव बेखौ फोसावनांगौ जायो बेखौबो जोङो बिसोरजों सावरायनाय बिसोरजों बाहागो लानाय बिनि गेजेरजोंनो जों लांफानांगोन। दा बेफोर बाथ्राखौनो दिनै सावरायदों। थारैनो बेयो मोनसे मेहेरगोनां टपिकखौ लानानै सावरायनाय फरायसाफोरजों जथुमनाय बेखौ जाफुंदों होननानै आं सानो। आथिखालाव बांसिन फरायसाफोरानो फेग्रा मुवा लानायखौ जों नुनो मोनो। बेनि सायाव मा बुंनो सानो? दा बेनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो हमदांदों जे आथिखालाव जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा फेग्रा मुवाजों बांसिन गफबदों। माने बिखौनो माने बिसोरो फेग्रा मुवा लानाय बाइक मटर साइकेल मबाइल बाहायनाय बेखौनो बिसोरो कम्फर्ट जन होननानै साननानै लायो। नाथाय गावसोर कम्फर्ट जन होनना साननानै लानायाव दा जोंनि जि बैसोखौ लानानै समखौ लानानै जि सोलोंथाइ सोलोंनानै लानो गोनां बियो नाथाय बारलांदों। आरो खायसे खायसे बेफोरखौ लानानैनो गाज्रि माखासे जाथायफोरावबो गफबदों। खायसे खायसेया गावनि देहाखौ बेंगुरा खालामनानै लादों आरो खायसे खायसेया गावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। दा बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय बे समाज बेरेखा हाबाफारिफोरखौ फोजोबनो थाखाय दिनैनि जि जथुम्मा लादों बे जथुम्मायावबो बेखौनो सावरायदों जे जोङो माबोरै सानोब्ला जोङो माबोरै मावोब्ला जोंनि बे समाज बेरेखा खामानिफोरा जोबलांगोन बेखौ जोङो फोजोबनो हागोन बेखौनो सावरायदों। दा बेवहाय आंबो बेखौनो फंनैसो बाथ्रा बुंदों। जों जुदि बेखौ फोजोबनो गोनां जायोब्ला जों मोजां मोजां हुदाफोरखौ सोलोंनांगोन। जोंनि जि हुदा बे हुदाखौ जों सोलायनांगोन। जोङो सम बायदियै जोंनि जि एम एन्ड अबजेक्ट बेखौ जोंनि एम एन्ड अबजेक्टखौ जों जाफुंहोनोबा जोङो डिसिप्लिनै खामानि मावनांगोन। जोंनि हेबिटखौ जोङो जि समाव जायो बे समाव जानांगोन, जि समाव फरायो बे समाव फरायनांगोन, जि समाव गेलेयो बे समावसो जों गेलेनांगोन। नाथाय नंबां जाबाङै ओरैनो बेरायलाबायबाय थायोब्ला जोंनि फेग्रा मुवाफोरखौ लानानै ओरैनो सम खाथाय हरोब्ला जोंनि सोलोंनांगौ सोलोंसा जिउआबो बारग'लांगोन आरो गावनि जिउखौबो सिलिंखार खालामना लानाय जागोन। दा बेनिखायनो जोङो मोजां हेबिट सोलोंनांगोन। मोजां हेबिटआ जोंनि इयुनखौ सोलायो होननानै बुंदों। दा बेखौनो आङो दिनैनि सावरायमेलाव फोरमायदों आरो जोंनि गासै जिखिनि वार्कार्स बेवहाय बाहागो लादों आरो बाहागो लानो मोननानै खोब गोजोननायबो मोनदों। दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव सिमेन्सापुरि जुनियर कलेजाव दिनै कलेजनि लाइमोनफोरखौ लानानै सावरायनाय जादों। बे खोब मोजां मोनसे हाबाफारि। दानि लाइमोनफोरखौ लानानै जोंनि इयुन बर' माहारिनि जातीयताबादनि खोथा लानानै लाइमोनफोरनि मावनांगौ हाबाफारिखौ लानानै मोनसे सावरायनाय जादों। बेहाय गोबां फरायसुला फरायसुलि लोगो मोनदों आङो। दा खोथाया जाहैबाय मा जों बुहुमाव बर' हारि हिसाबै थांना थानो नागिरदों। बे बिराद गिदिर मोनसे साबजेक्ट आरो बेखौ लानानै बर' हारिया थांना थानो थाखाय जुजिबोदों नाजाबोदों आरो बेबायदिनो जों मोनसेनि उनाव मोनसे जोङो मोनसे फिथाइ मोन्दों। दा बे फिथाइफोरखौ जोङो मोजाङै दैदेनलांनो थाखाय बर' माहारि हिसाबै थांना थानो थाखाय जोंनो राफोद बर' सुबुं नांगौ, सम्पद नांगौ। दा बेफोरखौ लानानै गोबां खोथा बुंदों। जेरै जोंनि जातीयताबादनि खोथा, माहारिनि खोथा आरो जोंनि दोरोंनि खोथा, इयुन माने बर'नि इयुनखौ लानानै गोबां खोथा माखासे सावरायनाय जादों आरो बेखौ लानानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आफादा बे हाबाफारिखौ लाबाय दं आरो उनावबो लागोन होननानै बिथांमोना बुंदों। दा बेखायनो जोंनि जातीयताबाद जिथु सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टखौ दानि फरायसुला फरायसुलि इयुथफोरनो बेफोर बाथ्राखौ जोङो होलांनांगोन। जेब्ला जातीयताबाद जिथु सेन्टिमेन्ट थाया अब्ला बर' हारिनि जिथु मावनांगौ गासैबो बुस्थुआ बिदिनो लासै लासै गोमालांनो नागिरो। बेखायनो जों दानि साफा साफा मोनसे फरायसानि दैदेनगिरि हिसाबै बेफोर गासै सेन्टिमेन्टखौ होनांगौ जों बिबान आरो बेखौनो जों लांनांगोन। बुहुमाव गोबां मानसि थांना थानो हायो, नाथाय जाथि हिसाबै थांना थानो गोब्राब जायो। आरो गोबां हारिफोरा बिनि गेजेरावनो थैलांबाय दङ आरो गोबां हारिया बिनि गेजेरावनो दंबावो। जाय हारिया सांग्रां जागोन, जाय हारिया नाजाना थागोन, गाव हारिया हारिनि सायाव मिथिगोन, बुजिगोन, बे हारियासो बुहुमाव थांना थानो हायो। दा बेबायदिनो जोंनि बर' रावखौ, जोंनि माहारियारिबादखौ, जोंनि दोरोंखौ, जोंनि धोरोमखौ लानानै जोङो बर' हारि हिसाबै जुजिनो फैदों। बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ लानानै फोरमायफैदों। आरो बेनि गेजेराव जों मिडियामनि खोथा गोबां बाथ्रा बुंदों आरो जों बेहाय खावलायगोन जोंनि बर' फरायसालिनि फोरोंगिरि गुदि फरायसालिनिफ्राय हमनानै कलेज लेभेलसिम फोरोंगिरिफ्राबो बेहाय गोबां बिबान दङ। जाहाथे बिथांमोनाबो दिनै फोरोंनायजों लोगोसेयैनो बर'नि जातीयताबाद सेन्टिमेन्टखौ फोरमायलांनांगोन। आरो दिनै जों गोबां बाथ्राखौ मालाबा खोनायो आरो दुखु मोनो जे फोरोंगिरिफ्रा मालाबा फरायसाफोरखौ मोजां मोनसे दिथा होआ आरो सम बायदियै दिनै फोरोंनो फैया आरो जायनि जाहोनाव दिनै
गोबां गुदि फरायसालिफ्राव बर' फरायसाफोरखौ दिनै हराखै आरो बे सरकारनिबो माखासे गोबां गाज्रि निति दङ बेनि अनगायैबो माखासे नितिफोरखौ जों खालामना लादों बेखौ जों सोनारनांगौ दङ कलेजनि माखासे जोंनि लेक्सारार प्रफेसार दङ फोरोंगिरिफोर दङ गुदि फरायसालिनि आरो गेजेर फरायसालिनि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरा गावनि बिबानखौ लानानै गथ'फोरनो मोजां गियान होनांगोन मानो होनब्ला नोंथांमोननि आखायावनो दङ बे गथ'नि भबिष्यत इयुना नोंथांमोना जुदि मोजां सम होआब्ला मोजां फोरोङाब्ला मोजां गियान होआब्ला गथ'फोरनि इयुना खोमसि जानो हागौ बेखायनो बिनि दायनिगिरिया नोंथांमोना जागोन बेखायनो जों खावलायगोन फोरोंगिरिनिफ्राय हमनानै फरायसानिफ्राय हमनानै जोङो खावलायगोन बयहाबो गाव गावनि मोनसे बिबान दङ नों फरायसा जादोंबा नों फरायसानि मोनसे जि मावनांगौ हाबाफारिखौ मावनांगोन नों फोरोंगिरि जादोंब्ला बे फोरोंगिरिनि बिबानखौ नोंथाङा आबुङै मावनांगोन नों सासे धोरोमगुरुब्ला बे धोरोमगुरुनि हिसाबै धोरोमनि बाथ्राखौ जों मोजां होनांगोन नों सासे दैदेनगिरि बा बर' हारिनि बे दैदेनगिरि हिसाबै नोंथाङा मोजां दैदेनगिरि जानांगोन गासैबो जों साफा दैदेनगिरिफ्रा साफा गावनि बिबानखौ लानानै सांग्रां जानाय खामानि मावोब्ला बर' हारिया सानसे गेरेमसा माहारि जागोन आरो बुहुमाव बर' हारि हिसाबै थांना थानो हागोन बे बाथ्राखौ लानानै जों फोरमायगोन गोजोन्थों बेथ' गोजाम खोथा नङा बेयो सरकारनिबो खोथा सरकारजों गोबां जुजिबाय थानो नाजाबाय दङ माखासे आयेनखौ लानानैबो दिनै बेखौ लानानै गोबां आन्दलन खालामदों दाबो सरकारजों सावरायदों जों बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां मोनसे हाबाफारि लाबावगोन बे हाबाफारिनि गेजेरजों दानि आसाम सरकारखौ नारसिननांगौनि गोबां खोथा दङ जोङो डक्टर इन्जिनियारनि खोथा नङा बेथ' बे थाखागोनानो नाथाय जोङो बर' हारि हिसाबै थांना थानो नागिरनायखायनो जोंनि बर' बिजोंखौनो नांगौ आरो बे बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय नाजानो थाखाय जों अरायसम जुजिगोन बे हाबाफारिखौ अरायसम नाजालांबाय थागोन सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय फरायसालिमाफोराव जोंनि फरायसालिमानि जि फरायसालिफोरखौ लानानै जोङो मोनसे हाबाफारि लानाय जादों बिनिनो दिनै गिबि खेब सेथि हाबाफारि बे हाबाफारिखौ जों सिमेन्ट सापुरिनि सिङाव थानाय सिमेन्ट सापुरि सिनियर कलेजनि नब्लाङाव जोङो दिनै सेथि हाबाफारिखौ जागायनाय जादों बेनो जाबाय जोंनि थांखिया हाबाफारिया जाहैबाय बर' माहारि बाद आरो लाइमोनफोरनि इयुन जोंनि माखासे लाइमोनफ्रा जाहाथे जोंनि बर' माहारिनि बाद बर'फोरनि जि बर'इजिमनि जा माखासे खोथाफोरखौ गुबुन खायफाफ्रा जे दानि लाइमोनफ्रा एसेबां मोजाङै मिथिजोबा बेखौनो जोङो नोजोर बोनानै फैबाय थानाय समाव जों मोनसे गेरेमसा बर' माहारि दानायनि थांखि आरो नोजोरजों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे सानस्रि आरो सान्थौ बुहुमाव बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा बर' माहारि दानायनि जि सिमां बेखौ जोङो जाफुंसार होनायनि थाखाय दिनै जोङो गुबुन गुबुन कलेजफ्राव जोङो हाबनानै जोङो बर' माहारि बादनि सोमोन्दै जोङो कलेजनि फरायसा एबा लाइमोनफोरजों जोङो सावरायनाय हाबाफारि लानाय जादों बिदिनो बे सेथि हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय आलासि बोसोनगिरि थेनजिं बर' बिथाङा जोंजों गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो BPCCनि लिंथुमगिरि बिथां शिबराम बसुमतारी बिथाङाबो आलासि महरै बाहागो लाफैदों।